बेखौ लानानै बिराद गावस्राजोबसै 7 लाख भट मोनदोंमोन नबसरनिया एबाराव हयतोबा बियो 3 लाखनि गाहायाव भट मोननानै जेनगोन बियो 3 लाखखौ मोननाय नङा नाथाय इउपिपिएलआ दिनै रावबो हानजाजों जोङो एलायन्स खालाम एबा दा खालाम जोंजों सोरबा फै एबा दा फै जोंनि आखायाव 4 लाख भटआ मौजूद दङ 4 लाख जोंनो देरहानो थाखाय 50 निफ्राय 1 लाख भट नांदेरगौ हाग्रामा महिलारिया दिनै जुदि बिजेपि गैयालासिनो बिपिएफ हानजाया जुदि इलेक्शन गेलेयोबा जोंजों सिदा सिदि नाङोबा बिसोर 2 लाखनि बारा भट मोनला बिजेपि लोगो नांदेरब्लाबो बिसोरो 3.5 लाखनिफ्राय 4 लाखनि गेजेराव थानो हागौ अब्लाबो जों देरहानायनि लामायाव दं नाथाय देरहानायखौ सियर खालामथारनो थाखाय जोंनो 1 लाख भट नांदेरगौ ओंखायनो जोङो जेब्लायबो सिगाङाव दं रायजोफोर गोनो गोथो जानो नाङा जायफोर बिपिएफ खालामदों गाज्रि मोननो नाङा आं बिथांमोनखौबो खावलायदोंसो जे जोंनि थाखाय बियो बिराद गिदिर मोनसे खैफोदनि सम बे समाव खौसे जालायनो रोङाबा जोङो उनावहाय बयबो भुगिनांगोन नोंसोरबो बारग'नाय नङा लाख लाख थाखा लानानै कौटि कौटि थाखा लानानै मालाय नोंसोर बबावथो रायजो जानो बेवहायनोथ' रायजो जानांगोन बे खैफोदखौ जों भुगिबाय थानांगोन दा सम थानायावनो सावरायलायनानै सोमावसारनायखौ मदद होनानै बिथांमोनाबो खौसेयाव ज' फैनानै इलेक्शनखौ देरहानांगौनि मोनसे गोनांथि फैबाय एथ' बोसोर नोंसोर जाबोबाय 15 बोसोर जानायनि उनावहाय एमपि इलेक्शनाव क्षमतानि लबखौ एसे दोनथ'नानै सोमावसारग्रा हान्जाखौ मानो मदद होनो हाया हानांगोन नङा होमबा आरो हानांगोनबा बिथांमोना बे सम थानायावनो डिसिसन लानो गोनां जाबाय दिनैहाय नाथाय लानो हायाबा बे गोरोन्थिनि थाखाय जुगे जुगे भुगिलांबाय थानांगोन जोङो दिनै बयजोंबो रायज्लायगासिनो दं गुबुन गुबुन हान्जाजोंबो रायज्लायगासिनो दङ बड'लेण्ड जेंनाया मा जाखो प्रश्न खालामो गोबाङानो आं एबसुनिबो प्रेसिडेन्ट नङा एनडिएफबिनिबो दैदेनगिरि नङा आं इउपिपिएलनिसो आफादगिरि थेवबो मानसिफ्रा आंखौ बे सोमावसारनायजों लिंक दंफाबाय थायो होननानै गोबाङानो सोङो भारत सरकारा जोंनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो होननानै 2014 सनाव इस्टाराव लिरनानै होदोंमोन बिजेपिया आरो जों बे मथे बिजेपिखौ देरहाहोदोंमोन 5 बोसोर फुरा जानोसै बिसोर जोंनो मावनानै होआखिसै दा दिनै बे जागोना जाला बे मोनसे प्रश्न फैदों रायजोफोर मोनसे जेंनाखौ जेलानाखि फाइनाल सल्युशनाव लाबोनांगौ जायो हम मिनिस्टारा सानब्लानो जाया प्राइम मिनिस्टार सानब्लानो जाया बे टटेल सिस्टेमा सानजोबनांगौ आरो बेबस्थाया थारमाने दिल्लीनि बिउर'क्रेट्सफोर अफिसारफोर आसामनि बिउर'क्रेट अफिसारफ्राबो नंगौ जोङो खालामनांसिगोन होननाय साननाया फैनांसिगोन आरो जेला बिउर'क्रेट सिस्टेमनि सिङाव नोंनि फारसे मोनसे साननाया जागायो राजनितिया सोलायबाबो बेखौ होबथानो हानाय नङा रावबो दा दिनै दिल्लीयावनो जा आसामावनो जा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि लामा लानांसिगोन होननानै साननाया दिनै जागायजेनबाय सब लेभेलावनो आरो बेवहाय सोरबा राजनैतिक दला क्षमतायाव थायो थाया बे खोथा नङा मैया राजनाथ सिंहआ सिटिजेन जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि बिल थिसननायाव गावनि स्पिचआव बुंदों बंग'मूलीय बांला भाषी हिन्दुफोरखौ नागरिकत्व होनायनि थाखाय बे बिलखौ पास खालामनो नागिरदों आरो बेनिफ्राय आसामाव 6टा जनजाति जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामबावनायनि नामाव मोनसेबाव बिल मोननै बिलनि सायाव मोनसे स्पिच होदों बे स्पिचआव मा बुंदों बांलादेशि बेंगलि हिन्दुफोरखौ नागरिक खालामनानै होनांगौ बेनि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों 6टा जनगोष्ठीनि सायाव बिसोरखौ ट्राइबेल खालामनांगौनि जि मोनसे थांखि
बेलायनो आसाम गभर्नमेन्टआ बारे बारे रिकमेन्ड खालामनानै हरनायाव बावैसो एसटि कमिसन आरो आरजिआइआबो बेखौ माबा मोनसे क्लियारेन्स होदोंनो ओंखायनो केबिनेटआ बेखौ गनायनानै दिनै बिल लाबोबाय नाथाय मैया रायजो सभाया जोबथा सानमोन फैगौ फेब्रुवारियाव बाजेट सेसन जागोन बेबो 13 दिननि थाखाय सुंद' बाजेट सेसन मैया रायलायाखसै पास जायाखसै रायजो सभायाव पास जाबाबो लकसभायाव जानांगोन दा बेनि गेजेराव राजनाथ सिंहआ बुंदों बिलखौ पास खालामनायनि आगोलनो आसामाव थानाय विभिन्न जाति गोष्ठीजों रायलायग्रोजोबनांगोन बे बिलनि सोमोन्दै दा हयथ' आसाम गभर्नमेन्टआ जोंजों रायलायगोन हयथ'बा बयजोंबो रायलायगोन बेवहाय बयनिबो मतामतखौ होगोन ट्राइबेल संघआ बेखौ प्रतिबाद खालामनानै 11 थारिखआव बन्द होदों जानो हागौ बेखौ लानानै दिनै मोनसे आयेननि जुद्धावबो थांसिगोन गोजौसिन आदालतआव बेखौ ओरैनो हगारनो हाया जों बुंबाय थादों जोंनि अधिकार जोंनि निरापत्ताया 100% सुनिश्चित बा सुरक्षित जायोब्लासो जोंहा बाहाय बुंनांगौ थानाय नङा किन्तु प्रथम जोंखौ 100% सिकिउरिटि होग्रो बिनि उनावसो दस्रा बाथ्राखौ साननाङा दा जों खुगावबो बुंबाय थादों दाखालिसो आं दिल्लीयाव थांदोंमोन अब्लाबो आङो अफिसारफोरनि बे बाथ्राखौनो बुंदोंमोन बे समाव बिसोर बे बिला फैथ'नाय नङा होनदोंमोन किन्तु हठात केबिनेटआव फैनानै बे बिला फैगासिनो दं बेखौ बुंनायजों लोगोसेनो किन्तु राजनाथ सिंहआ मोनसे खोथाबो बुंदों आरो दस्रा समस्या दंबावो बर'फोरनि दस्रा समस्यानि सायावबो जोंनि सरकारा गम्भीर भाबै सिन्था खालामगासिनो दं बेनि थाखायबो जों मोनसे पदक्षेप लागोन होननानै बेखौबो बे मख'नो गोनां जादों दा बे हिसाबै जोङो हिसाबै बुंदों खैफोदा मोनसे हारिया थांनानै थानायाव सानथ्र'हायै खैफोद फैयो मोनसेल' फैया खैफोद गैयै हारि गैया दुनियाव आसामाव असमिया मानसिफ्राबो बिराद खैफोद जाबाय नाथाय थांनानै थानो जुजिबाय थानाय जाथिया थांनानै थानो थाखाय जुजिबाय थानायनि अनगायै लामा गैया जों संग्रामखौनो खालामनांगौ नङा होमबा बेनि थाखाय जोङो जेसेबां खैफोदा जेसे गिदिर फैया मानो एसेबां बोलो लानानै बोलो फोराननानै जों आवगायलांनांगोन दा बे हिसाबै फैगौ एमपि इलेक्सना जोंनि संग्रामनिनो मोनसे बिराद गिदिर अंग बेयाव देरहानो हायोबा जोङो आगानथाम आवगायबाय हमनानै लादों जेनोबा नाथाय जों बेयाव थाफिनगोन बेयावनो बे थाफिनगोन जों फासयाबो ओंखायनो गोसोआव बाराद्राय गिनांगौबो गैया जेसेबां हायो दिनै ट्राइबेल संगठनफ्रा बेखौ लानानै जुजिगासिनो दङ नंगौ खैफोदा फैबाय मा जागोन जों बुंनो हाया नाथाय जों जुजिनायखौबो खम खालामाखै दाना माबा भटार पार्टी इन्डिया इन्टारनेशनेल फैदोंलायनो बिपिआइ एकबसरा बे पार्टिया भारतबर्षआव खुनु राजनैतिक दलआ बेबायदि सिस्टेमानो गैया बिसोरलायनो बयनिफ्रायबो साबसिन राजनैतिक दललायनो बिसोर मा बुङो भटारशिप कार्डनि बाथ्रा बुंदों भटार एकाउन्ट भट होग्रा रायजो राजाफ्रानो खेबसे भट होनानै एमपि साजायो 5 बोसोराव जेबो मोना ओंखायनो गासैबो भटारफोरनो भट होनायनि नामाव मासे मासे फैसा होनायनि बेबस्था लाबोगोनलायनो बिसोरो देशआव बबेनिफ्राय होगोन 125 कौटि देशआव जोंहा जनसंख्या दं 125 कौटिनि गेजेराव दा 70-80 कौटियानो भट होयो 70-80 कौटि मानसिनो जुदि सासेयाव 2000-2500 फैसा होनांगौ दङब्ला भारतनि गासिबो सम्पथिया लाथिं थांजोबगोन फैसाखौ होनो हाया एसेबां थगायनानै फैसा खाङो दाथ' 250 लायो नामाने मेम्बारशिपआ बिनिफ्राय फैसाया दाबो मोनफिनाखै दा जोंनाबो बेखौनो गोदाव सोराव माबा भटार पार्टी इन्टारनेशनेलाव हाबदों आरो राजनैतिक दलखौ हाबनोबालाय खालाम सेमोन मा जाबाय आं राजनैतिक दल मोनसेनि प्रेसिडेन्ट भटार पार्टी इन्टारनेशनेला दतमायाव माबा मिटिं खुंदों बेनिफ्राय मिथिबाय दतमायाव थांनानै बावथ' इउपिपिएल जाथार बावहाय जों गोजान मिटिं खुंबा खैफोद जागोन नामा
ओरै सानखो ना माखो आंनि न'आव फैना आंखौनो चिफ गेस्ट लेंफैबाय दाना मोनसे राजनितिक हान्जानि प्रेसिडेन्टखौ आं बुंबाय नोंसोर आं जे मोनसे पार्टिनि प्रेसिडेन्ट जानानै दं नोंसोर मिथिना मिथिया ओमफ्राय मिथिगौलाय मिथिनायालाय जाबाय होमबालाय मानोथो लेंदों जोंना बिपिआइआ राजनितिक दल नङाना समाजनि थाखायसो खामानि मावनो ओंखारदों हाबाब मा बुंखो थांनाय 2015 सनाव इलेक्सना गेलेबाय राजनितिक दल नंबावा आरो राजनितिखौलाय खालामनोबा मानोथो नंखाय बुंनांगौ बेफोर जेबो नङा रायजोफोर बेबायदि भट होनायनि नामाव फैसा होनो हाया बे देशआव बेबायदि आयेनबो जाया आरो बेबायदि संबिधानाव खुनु प्रभिजनबो गैया मालाबाबो जानाय नङा फिसा फिसा 10 लाख 15 लाख जनसंख्या थानाय देशआवसो जायो बेफोर 125 कोटि जनसंख्या थानाय जा देशआव बेफोर जाया आरो बिसोर मा बुङो जोंना आयेन जाखाबाय पार्लियामेन्टआव फैयाखै बे बिला आरो प्रेसिडेन्टआबो सहि होआखै सोरबा बुङोबा बे बिलनि कपिखौ बिनायसाय माबायदि बिल आंनो देखायै आंबोथ' एमपि जाखांबाय ओंखायनो गोदाव सोराव थांलानो नाङा बरन्थ बे बिपिआइ पार्टिखौबो आं बुङोसो माने बर'फ्रा जुदि सोरबा दङबा अननानै बेफोर पार्टियाव थायालासिनो इउपिपिएलआवनो ज' जाफै हाबा मावलांनो जोङो ज' ज' आंहा गोबां बाथ्रा बुंनो लुबैला नोंथांमोना साखाफारा जादो আপনালোকে সবে মানে প্রস্তুত হোক আমার ইউপিপিএ দল কোনো এটা বিশিষ্ট বা প্রকৃত নির্দিষ্ট এটা জনগোষ্ঠীর দল নহয় জাতি ধর্ম নির্বিশেষে সকলকে সমান অধিকার দিবৰ কাৰণে আমি দল গঠন কৰিছোঁ যাৰ বাবে আমি মাইনৰিটি সেল গঠন কৰিলোঁ এসসি সেল গঠন কৰিছোঁ আমাৰ নাৰায়ণ মজুমদাৰ মই এড্ৰেছিঙৰ সময়ত নাম ল'বলৈ পাহৰি গ'লোঁ বেয়া পাব নালাগে এতিয়া আছে তেওঁ আৰু ঠিক তেনেকৈ বিভিন্ন শাখা আমি গঠন কৰি পেলাই সকলোকে কাম কৰিবলৈ সুযোগ দিছোঁ সেইকাৰণে আপোনালোকে এই দলক আঁকোৱালি লওক আগবাঢ়ি আহক দুৰ্নীতি বিৰুদ্ধে যুদ্ধখন আমি আগবাঢ়ি যাম আৰু আজি পৃথক ৰাজ্য বড়োলেণ্ডৰ আন্দোলনৰ লগত থকা ইউপিপিএল দলৰ লগত কিয় যাম বুলি কিছুমানে প্ৰশ্ন কৰে আমি এই সমস্যা সমাধানৰ কাৰণে সহযোগিতা আগবঢ়াইছোঁ অন্য কথা নহয় আৰু যেতিয়া এই সমস্যা সমাধান হ'ব দিল্লীয়ে আপোনালোকক অন্যায় কৰি পেলাই কোনো সমাধান নকৰে কাৰণ যাৰ লগত আমি চুক্তিত স্বাক্ষৰ কৰিম তেওঁলোকে বড়ো নহয় ৰাজনাথ সিং ইউপিৰ মানুহ সৰ্বানন্দ সোণোৱাল আপাৰ আসামৰ মানুহ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা অসমৰে অসমীয়া মানুহ আৰু প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী গুজৰাটী মানুহ তেওঁলোকে বড়ো মানুহ নহয় তেওঁলোকে নিশ্চয় সকলো জনগোষ্ঠীৰ অধিকাৰ উন্নতি ভৱিষ্যতক লৈয়ে তেওঁলোকে চুক্তিখন স্বাক্ষৰ কৰিব ইয়াত ভয় কৰিব লগা একোৱেই নাই কিন্তু আমি যদি একেলগে থাকি পেলাই এইটো সহযোগিতা আগবঢ়াই যাব পাৰোঁ তেতিয়া আমিও অংশীদাৰ হৈ যাম আমাৰ অংশ আমাৰ ভাগ আমি পাম নিশ্চয় সেইটো কোনেও কাঢ়ি ল'ব নোৱাৰে दा जोबनायाव आङो स्ल'गान होनोसै बयबो जाहाथे अख्रां गोमसारलायनाय स्ल'गान होयो आरो दिनैनिफ्राय बिजिनियाव इउपिपिएलनि अनगायै दस्रा दल गैला बेखौ फोसावखानोसै आरोखि दिनैनिफ्राय इउपिपिएल जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद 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 इउपिपिएल भोट दियो भोट दियो भोट दियो इउपिपिएल भोट दियो भोट दियो भोट दियो इउपिपिएल भोट दियो भोट दियो भोट दियो इउपिपिएल আমার দল ইউপিপিএল আমার দল গড়ে গড়ে ইউপিপিএল গাঁৱে গাঁৱে ইউপিপিএল ধন্যবাদ।